आयै मुलिया जाजोब्बाय दा आं खामानि मावनो थांनोसैमोन आयै ओंखाम ओंख्रि गासिबो संनानै दोनजोबखाबाय दा नोङो खुरनानै जाबानो जाबाय जागोन दे फिसा बेसे सामफ्रामबो बिदि मावनानै जाहोबाय थानो हागोन नों फिसा जेबो नङालै आयै उन्दै समनिफ्रायनो नों आंखौ जोनोम होजेननायनिफ्रायनो खाङै फेदेरै नों नै दा आंखौ बिसिम लाबोबाय दा नोंनि दायथ'खौ नायनांगौआ आंनि बिबान नोंनि आंखौ नायनायनि दायथ'आ जोबथ'बायना बेनिखायनो दा आं नोंखौ नायगोन आयै नों जेबो जिंगा दासि जागोन दे फिसा बारा मोनदों नामा आयै जेबो नङा दे फिसा नों थांदो जागोन दे आयै आं दा थाब फैखागोन थाथ'दो दे फिसा एथ' गोबाव जाबाय खामानि मावनाया नोंखौ नायनो लुगैनानै फैथारलायबाय आं दोद जाम्बि दिनै लेट जादों खामानि मावनाया बिनिखायनो गोबाव जादों नोंहालाय मानो फैनांगौ आंनो थांखासिगौमोन ना जाम्बि बायदि आंहाबा नायनो लुगैनानै मा जालायलांबायमोन एफा गोबाव मावनानै दे जाबाय दे थुदो आं थाङा थौ जोंहा नेरसोन बैथि बेरायहैनि आं जा बेरायनो लुगैदों दोद जाम्बि बायदि दुगैयाखै लोबाखै गोलोमदै गोजा मोनामब्रुं आं बोरै बेरायनांगौ जाखो दोद मानिबा सोर सिख्लाखौ नायनानै दुगैलायनांगौ दोद जाम्बि बायदि लासिंसिं दुगैया लोबा आं थाङालै थुदो न'आव थांसै थौ दे जाम्बिनो थै बबाव बेरायनांगौब्रा थै
जाम्बिलै नोङो। बैलाय जा मोजां फै बहा? फै नेरसोन बैयाव जिरायनि। फै। जाम्बि। जिराय। मा मायाव लिंफैब्रा नोंलाय? थाब थांनांगौसो आंना। नै मोनाबायसो। दुगैनांगौ मानांगौ। गोलोमदै मोनामजोबलांबाय मानसियानो। थोद मा हाखु दाखु र'ना। आयंआ बोरै दं नेरसोन? बिदिनो सम सम बाराबो जाब्रबलाबायो। बोरै खालामबा हामगोनसो सानलायलांसै आं। सासे अनसुलि बिमा। जेरैखि जायाबाबो बेखौ मोजां खालामनो नाजाथारनांगोन आङो। नङाबा आंहा राहायानो गैया। नेरसोन नों जेबो जिंगासिनो नाङा आयंआ हामगोन। नेरसोन आं नोंखौ रांजों हेफाजाब होनो जेबो गोहो गैया। नाङालायमोन। आं नोंनि रांजों हेफाजाब होनायखौ आं लुबैया। आंनो नोंनि आखलजों हेफाजाब होनायखौसो आं लुबैयो। नों आंखौ गोरिब होनानैल' दा दुसिलायमोन। नेरसोन नों मानो बिदि बुंदों? थार अनलायनाया रांजों सोमजिया। मोननै गोसोजों गोरोबलायबासो थार अनलायनाया सोमजियो। थेवबोलायमोन गोसोआव गिनाय फैयो। नों आंखौ बावलांगोन खोमा सानफ्लाङो। थोद जाम्बा मानो बिदि सानो नों? बिदि दा सान सना। आं अरायबो नोंजों थागोन। नोंनि सुखु दुखुआव अरायबो हेफाजाब होगोन। जाबाय दे लायमोन। थुदो थांनोसै। दा मोनाबा आइया हारसिं जागोन। थुदो। थौ। आयं आयं बारा जादों नामा आयं? आयं देंखो नों फैदों? औ आयं आं फैदों। बारा जादों नामा आयं? मुलि जादोंना जायाखै? जादोंमोन आयं जानायालाय। थेवबो बारासो जानाय मोनदों आङो। मुलिखौनो खाथिथारनाय मोनथारासै आङो। आयं नों बारा जाथारदोंब्ला आं मुलि लायबावनो दे आयं। नों बेयावनो थाबाय थाथ'। दे आयं दे थां लानानै फै। थाथ' आयं। आइ दै। आयै बारा जानाय मोनदों नामा? माथो होनबावनो फिसा आंनि देहाखौलाय। देंखो आयंआ मुलि लायनो थांफिनदों। आयै नों गोदोनिफ्रायनो आफानि थैनायनि जारिमिनखौ उनाव खिथागोन होनैनो दोनबोबाय थादों। नाथाय नों आंनो दासिमबो फोरमायाखै। नाथाय आयै नों दिनै आंनो फोरमायथारनांगोन। नाङा फिसा आं नोंनो उनाव खोन्थागोन। आयै आं जोनोम जाजेननायनिफ्रायनो आफानि मोखांखौ नुवाखै। आफायादि माबायदिमोन, बेसे अनसुलामोन आं जेबो मिथियाखै। आयै आं सानो आंनि बायदि जाथाय दिनैसिम गुबुना रावनाबो जाफेराखै। बेफोरखौ सानबाय थानानै गोसोआव दुखु दालासै फिसा। थां ओंखामा खुरनानै जाहैदो। आयै नों आंखौ उन्दैनिफ्रायनो बिफा गैयाब्लाबो बिफानि अननाय होनानैब्लाबो
फेदेरबोबाय फोलावबोबाय बिफा गैयाब्लाबो बिफानि अननाय होबोबाय आयै नों बादि अनसुलि बिमा आं जिउआव मोनबाय नोंनि अननायनि आंहा आंखाल गैया आयै नों आंनो थोजासे अननायखौनो होखायो थेवबो बिफानि एसेबाबो अननाय मोननो लुबैयो नाथाय दा गैयाबालाय बहाथो अननाय मोननो आफा नों आइ आरो आंखौ मा जाहोननि थाखाय बेफोरबादि गारनानै थांखो आयै प्लिज ना खिथा आफाया जोंखौ मा जाहोननि थाखाय बेफोरबादि गारनानै थांखो प्लिज ना खिथा फिसा आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो फिसा रावनिबो जिउआव जाफेरि नुफेरि बिदि जाथाया आंनि जिउआव जानानै थांबाय खोनासं फिसा ओइ माखौ इसिबां मानि सानबाय थाखो माबाफोर जादों नामा मा मानसियालाय दुखु गोनां दिनैलाय ना न'आव माबाफोर जाना फैलायबाय न'खरावलाय मानि दावराव जानांगौ जेबो जायाखै आंहा जादों नोंजोंसो आइया आंजोंलाय मा दावराव जालायखो नोंहालाय दहाय मेसेजाव एसे खरा खरा बुंहरनायखौनो एसे लेजाबोनायखौनो दाय जालायबाय आरो नोंहा जाम्बि बायदि खोथाया बिदि नङा नों मानो जानला मोनला बुंबाय थादों नों मानो एसेबो सानाखै आंलाय माखौ साननांगौ मा जादों नों खिथायाबा आं बोरै मिथिनांगौ दे खिथादो दे मा जादों मा दायखौ मावनानै बावफ्लादों गोसोखां दे नों सिगाङाव मा दाय मावबोआमोन आइया नों मा जानला मोनला दाय मावनायनि बाथ्रा बुंलाबायदों आंथ' दिनैसिम नोंजों बेबायदि दाय मावनायनि बाथ्रा बुंफेराखै नों मा बुंनो सानमारदों खोथाया मानो बुङा दाबो सोमाव आं प्रेगनेन्ट जाबाय मा प्रेगनेन्ट औ आं प्रेगनेन्ट जाबाय रिमा नों मा जानला मोनला बाथ्रा बुंलाबायदों रिमा नों थगायाखैथ' सोमाव नों आंनि सायाव बेफोरबायदि दाय मावनानै आंखौ थगायदों सानदों नाय सोमाव नों आरो आंनि अननायनि नेरसोनखौ जोथोन लानांगौआ जों सानैनि बिबान बेनिखायनो नों आंखौ जुलि लादो रिमा मा नों जुलि लानायखौ गोरलै सानदों खेला गेलेनाय बायदि मोनदों नामा नों जुलि लानायखौ बिदि बुंलाबायनो नों जाम्बि जादों मा अब्ला आं मा खालामनांगौ बे गथ'खौ आं मा खालामनांगौ बे गथ'आथ' आंनि नङा सोमाव नों बेफोरखौ मा बुंलाबायदों नों मा खालामनो सानदों बे गथ'आ आंनि नंखाया नों आंखौ थगायदोंथ' मा बिदि बुंनानै नों आंखौ बावगारलांनो सानदों औ आं नोंखौ बावगारगोन मानोना बे गथ'आ आंनि नंखाया मा सोमाव नों आंखौ बावगारलांगोन नों बेफोरखौ मा बुंलाबायदों औ आं नोंखौ बावगारगोन मानोना बेनो जोंनि जोबथा लोगो मोनलायनाय जागोन नों नोंनि गोसो बायदि खालामदो खिन्थु आं नोंखौ लानो हानाय नङा रिमा प्लिज आं नोंखौ लानो हानाय नङा नों जायजों गोसो नों बेजोंनो थानो हासिगोन खिन्थु नों आंखौ बावगारनांसिगोन सोमाव नों फाग्ला जामारबाय नामा औ आं फाग्ला जाबाय बिनिखायनो आं नोंखौ ब्रेकआप खालामबाय गुड बाय सोमाव
नों आंखौ गारनानै दाथां हगार दिनैनिफ्राय नों आलदा आं आलदा आंबो नोंखौ सिनाया आरो नोंबो आंखौ दा सिनाय समाव